बाय गिबियावनो आं गसाइगाव खोन्दो बनसुनि आफादगिरि जानानै मिडिया आरो ससियेल मिडिया भिउआर्स फोरनि गेजेराव आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि बे प्रेस स्टेटमेन्ट होनायनि मेन जाहोनानो जाहैबाय थांनाय सानखालि खोरोम नार्जारि बिथाङा गावखौ जोंनि बनसुनि गाहाय नेहाथारि होननानै गावखौ फोसावनानै लानानै UPPL दोलोआव जगदान जाहैदोंमोन। नाथाय खोरोम नार्जारि बिथाङा जोंनि मानसि नंखालामोन। बियो 3 माससोल' जोंजों दङमोन। नाथाय 3 मासनि उनाव बिनि खामानिया मोजां जायैखाय बिथांखौ डिसचार्ज खालामहोनाय जादों आरो। ओमफ्राय दाथ' बिदिनो 1.5 बोसोरसो जाबाय बिथाङा जोंजों गैया। जोंनिया आंनि खाथियावनो नै दंफायो गाहाय नेहाथारिया। दाथ' बनसुनिफ्रायथ' फार्स्ट आं बेखौनो खोनादों। सिगांनि समाव सासेखौ खोनादोंमोन बे उदालगुरिनिफ्राय। दा मैयानो बनसुनिफ्राय बेनो फार्स्ट होननानै होनदोंमोन। नाथाय बेथ' नङा। बनसुआ मालाबाबो जगदान जाखाया। जोङो हारिनि थाखायसो मावनो ओंखारदों आरो जों मावनानै थागोन। जोंनि थांखिया बेनोखा जे जों बर'लेण्डनि थाखाय जों सोमावसारबाय थागोन। सिगांबो जोङो एबसुजों ओंखारफादोंमोन। मास गेदारिं प्रग्रामाव, धर्ना प्रग्रामाव जों ओंखारफादों। जों आरो मावबाय थागोन आरोखि थैसोम थांसोमनो। जेबो लोब्बा गैया जोंना गावनि इन्डिपेन्डेन्ट आफाद। जोङो रावबो राजनितिक दलजों जोंना जेबो जगदान गैया। बे नंखाय बाथ्रा। बे माब्लाबाबो जानो हाया। जोङो बर'लेण्डनि थाखाय थैस' थांस'यै जोङो सोमावसारबाय थागोन। जायखिजाया बनसुखौ बरनाम होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जाय बिथांमोना बनसुखौ नंखाय बरनाम फोसावो बेखौ आयेनै गोख्रोङै आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो। जोङो राजनितिक दलजों जेबो लोब्बा गैया आरो जोङो हारिनि थाखाय जों मावलांदों आरो मावलांबाय थागोन आरो जोंनो मावलांनायनि थाखाय स्कप हो। एसेनोसै, गोजोन्थों। बेखौनो बुंनो सानो जे मिस्टार खोरोम नार्जारिया थांनाय 11 मार्चआवहाय बेयो जे UPPLआव जगदान जानानै इलजिकेल स्टेटमेन्ट होदों। बियो जे बनसुआ बिदि माने गामि ओनसोलावहाय जेबो दाबदाबा गैया मा गैया। बे आनरिजनेबल खोथाफोरखौ जों गनायना लानो हानाय नङा। दा जों बेखौनो खावलायो दे मिस्टार खोरोम नार्जारिया गाव जे गावनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय बे जे UPPLआव थांदों, जों बेखौ नायनोबो दरखार गैया, जेबो गैया। गाव थांथों, बिनि गावनि पार्सनेल मेटार बियो। बाट बे जे आनरिजनेबल स्टेटमेन्ट होदों जे बेबायदि जोंथ' जाथिनि मावनो थाखायसो ओंखारदों, जाथिनि खामानि मावनो थाखायसो ओंखारदों, जोङो जोंनि कमन इन्टारेस्टनि थाखायसो ओंखारदों। इयुनाव जुदि खोरोम नार्जारिया इयुनाव जुदि मिस्टार खोरोम नार्जारिया जोंनि अर्गानाइजेसनखौ लानानै, बनसुखौ लानानै जुदि बियो गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय जुदि बेबादि स्टेटमेन्ट होनाय जायोबा जों खिन्थु बेखौ लिगेल एक्सन लानाय जागोन। बेयावनोसै, गोजोन्थों। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय पुलिस पइन्ट साखाथिनि MRM मेम'रियेल हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। 24 घन्टा सार्जेन एभेलेबेल मोनगोन आरो लोगोसे दंबावो माखासे सिबिथाइफोर जेरै मोनफ्रोमबो रबिबार बारायाव इउर'लजिनि सिबिथाइ, मोनफ्रोमबो रबिबाराव इनफार्टिलिटिनि सिबिथाइ, मोनफ्रोम दाननि नैथि आरो ब्रैथि सनिबाराव डार्मेट'लजिस्टनि सिबिथाइ, दानाव खेबनै कार्डिय'लजिस्टनि सिबिथाइ, बेजों लोगोसे ICU, NICU, हिस्ट'पेथ'लजिनि सुबिदा दं। बे हस्पिटालाव गोबां सावस्रि फाहामनायनि राहा मोननो हागोन। बे हस्पिटालाव दं क्रिटिकेल केयार मेडिसिन, पेडियाट्रिशियन, जेनेरेल मेडिसिन, OBS एन्ड गाइनी, जेनेरेल सार्जन, अर्थ'पेडिक्स, अफ्थाल्मोलजिस्ट, एनेस्थेटिस्ट, रेडिय'लजिस्ट, पेथोलजिस्ट, कार्डिय'लजिस्ट भिजिटिं, इमार्जेन्सि मेडिसिन, न्यूरो सार्जन भिजिटिं, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, फिजियोथेरापि, डायबेटोलॉजी, सर्जिकल गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट, यूरोलॉजिस्ट विजिटिंग, ENT,
न्यूरोसाइकेट्री, डार्मेटोलजिस्ट भिजिटिं, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट आरो बे हस्पिटालाव आबुङै अट'मेटिक कम्पिउटाराइज्ड लेबरेटरिनि खाबु दं। बेफोरनि अनगायैबो 24/7 इमारजेन्सि सार्भिस, ICU, NICU, USG, CT स्केन, एक्स-रे, ECG, फार्मासि, केजुवेलिटि, अपारेशन थियेटार सिबिथायनि गोबां खाबु दं। बांसिनै मिथिनो थाखाय कल खालाम 9365502048 9854081 948।